बे कास्टम गेसाव बेयो गेसाव एखेबारे गेसाव माने बेदर जाबथिंग्रा मानसिया बिटिआरनि जायगाखौ फैनानै गुबुंले खालामनाङा आरो आं बिथांखौ हुकियानि होखायो बिथाङा एवार्ड जाखानानै थानाया मोजां जे नंखाय खोथा बुंनानै बिटिआरनि रायजोनिफ्राय आरो नोंथांमोना भट मोननो हाया बे खिन्थु खाथा कास्टम बसुमतारिया गेसाव मानसि बे मोजां हावायाव थानो हाया मोजां माने मोजां परिबेसाव बे थानो हाया हाग्रामाया गेसाव मानसि बे गेसाव पार्टिजों गेसाव मानसियासो ज' जायो मोजां नावाव गाखोनायाथ' हाग्रामा होननायाथ' फैगौ नैबे लकसभानि इलेक्सननि उनाव बे ओनसोलावनो खुनु बिपिएफ थालिया बे ओनसोलाव पुरा बिटिआर ओनसोलावनो लकसभानि उनावनो माने बिपिएफ होननायानो थालिया बेयाव गासिबो इउपिपिएल जानो थांगासिनो दङ बे खोथाखौ बिथांमोना मिथिना लाथों गोदोनाय नावाव गाखोनाया बेबायदि जे माने नुखा होनाखानो बिथाङा माने बे अराव बारसोमना लादों बे गावनि जाम्बानिसो फाव आरोखि सार कास्टम बसुमतारिया फरायसाफोरनि थाखाय जेबो मावाखै बा जेबो होआखै होननानै बुंदों दिनै सुपार 50 मिसना सोरनि थाखाय दिनै जे जोङो 5,000 करि स्टुडेन्टफोरनो स्कलारशिप होगासिनो दं सोरनि थाखाय बेफोरबायदि भिजन लानानै खामानि मावनाय गोदो हाग्रामानि समाव खोनादोंमोन नामा गोदो हाग्रामानि समाव मायोमोन बेदर जाहोनानै रायजो राजाखौ जुमाय लोंहोनायासो मोनसे मिशनमोन सेंग्राफोरखौ खिबुआव पिस्तल एसथाब होनानै 20 जन 25 जन सेंग्राखौ मोनसे गलायाव सोना दोननानै मोनाबा मानसि धमकी हैनो थांहोनाय बहाबा सोरखौबा सेटेप खालामनाय बेबायदि बिथोन होग्रा बे दोलनिसोमोन बेफोरबायदि मिशन बिथांमोनाव दङमोन जोंनाव दिनैनि दिनाव मानसि समाजखौ मानसि बानायनो थाखाय जोंनाव बिथोन दङ आरो बे रोखोमजों जों 40टा माने बिथोन लानानै जोंहा खामानि मावदों बिपिएफनि दिनाव बिथोन होननाय शब्दआनो गैयामोन बे कास्टम गेसाव बेयो गेसाव एखेबारे गेसाव माने बेदर जाबथिंग्रा मानसिया बिटिआरनि जायगाखौ फैनानै गुबुंले खालामनाङा आरो आं बिथांखौ हुकियानि होखायो बिथाङा एवार्ड जाखानानै थानाया मोजां जे नंखाय खोथा बुंनानै बिटिआरनि रायजोनिफ्राय आरो नोंथांमोना भट मोननो हाया बे खिन्थु खाथा कास्टम बसुमतारिया गेसाव मानसि बे मोजां हावायाव थानो हाया मोजां माने मोजां परिबेसाव बे थानो हाया हाग्रामाया गेसाव मानसि बे गेसाव पार्टिजों गेसाव मानसियासो ज' जायो मोजां नावाव गाखोनायाथ' हाग्रामा होननायाथ' फैगौ नैबे लकसभानि इलेक्सननि उनाव बे ओनसोलावनो खुनु बिपिएफ थालिया बे ओनसोलाव पुरा बिटिआर ओनसोलावनो लकसभानि उनावनो माने बिपिएफ होननायानो थालिया बेयाव गासिबो इउपिपिएल जानो थांगासिनो दङ बे खोथाखौ बिथांमोना मिथिना लाथों गोदोनाय नावाव गाखोनाया बेबायदि जे माने नुखा होनाखानो बिथाङा माने बे अराव बारसोमना लादों बे गावनि जाम्बानिसो फाव आरोखि सार कास्टम बसुमतारिया फरायसाफोरनि थाखाय जेबो मावाखै बा जेबो होआखै होननानै बुंदों दिनै सुपार 50 मिसना सोरनि थाखाय दिनै जे जोङो 5,000 करि स्टुडेन्टफोरनो स्कलारशिप होगासिनो दं सोरनि थाखाय बेफोरबायदि भिजन लानानै खामानि मावनाय गोदो हाग्रामानि समाव खोनादोंमोन नामा गोदो हाग्रामानि समाव मायोमोन बेदर जाहोनानै रायजो राजाखौ जुमाय लोंहोनायासो मोनसे मिशनमोन सेंग्राफोरखौ खिबुआव पिस्तल एसथाब होनानै 20 जन 25 जन सेंग्राखौ मोनसे गलायाव सोना दोननानै मोनाबा मानसि धमकी हैनो थांहोनाय बहाबा सोरखौबा सेटेप खालामनाय बेबायदि बिथोन होग्रा बे दोलनिसोमोन बेफोरबायदि मिशन बिथांमोनाव दङमोन जोंनाव दिनैनि दिनाव मानसि समाजखौ मानसि बानायनो थाखाय जोंनाव बिथोन दङ आरो बे रोखोमजों जों 40टा माने बिथोन लानानै जोंहा खामानि मावदों बिपिएफनि दिनाव बिथोन होननाय शब्दआनो गैयामोन